दा सानै मामा जोबखांबाय नङा होमबा दा जोंनि सासे मामा बे लासित बरफुकननि बिमाय नङा होमबा आसामा जेनजोबसैमोन मुगलफोरनि आखायाव थांजोबसैमोन ब्रह्मपुत्र दालां खानो थिनदों बे दालां खानांगौ जों दालां बारनानै हरैसो दावहाखौ नांहैगोन हरसेनि गेजेराव बिमाय मुमाय तामुलि बरबुराखौ दालां बानाय थिनदों नाथाय बिमाया आथिं हेबनानै थाबाय सोर बानायलाबायनो बेखौलाय ओजों मुगलफ्रा नाव जावै जावै बारनानै हरै दावहा नांनो थांबाय लासित बरफुकना गावनि लोमजानाय देहाखौ लानानै नाव सायाव फारखं बहायनानै दावहायाव ओंखारबोबाय बियो नङाबा उफाय गैला जोंनि आसामखौ गाग्लोबजोबनोसै दा बे बिमाय मुमाय तामुलि बरबुरुआबो जोंनि आसामखौ मुगलफोरनि आखायाव हगारसैमोन आरो मालाय दा बिथाङा दानस'दों देशनिफ्राय बिमाया देरसिन नङा होननानै नङा होमबा आरो दा सासे मामा गोदान ओंखारबावबाय जोंहा बे मामाया दिनै मा खालामगासिनो दङ कौटि कौटि थाखा दैलिग रिन लायो दाख्लै 1000 कौटि आरो दाख्लै 500 कौटि लाबावबाय दा बेबायदि थाखा कौटि कौटि लादों ओजों जोंनि ट्राइबेल बर'फोरखौ बुख्रेबदों दा सुक्तियाथ' बेनिसो फर्मुलाजों खालामजोबनाय दा बेबादिनो बे बिमायफ्रा खुनु मोजां खामानि मावाखै आरो मालाय दा बे बिमाय सासे जाय थांनानै दंबावो बे बिमायाबो जोंनि सिनस्रिखौ देफायनोसो खायदा खालामगासिनो दङ दा दिनैहाय दावहायाव हायाखैमोन दा बुद्धि खायदा बुद्धि कौशलजों सरकारि थानानै सरकारि अर्डार होयै होयै दिनै जोंनि बे बिटिसिखौबो सिफायजोबनो दिनै आरो बारा गोबाव गैला अलरेडि 50% जोबखाबाय 50% जोब्बाय आरो गाबोन प्रमद बर'आ गावनि सरकारखौ बोसोरथामखौ दोनबाय थाथारदो बोसोरथामखौ लाखिबावथारदो सार नांगौ पावारखौनो 40टाबो लांजोबथारदो होननानै जुदि खुलुम खालामबाय थायोब्ला जोब्बाय 100% जोब्बाय बे बिटिसिआव 2025आव इलेक्सन गेलेनायनिफ्राय गेलेयैया साबसिन जाहैसिगोन पावार थांजोबबा माथो लाब दंबावो नङा होमबा जिगाब बुंथा जेबो गैला होमबा मा खालामगोन सासे इनचार्ज बानायनानै दोनहरगोन बिटिसिनि इनचार्जनो बेनो मन्त्रि बादि सालायबाय थागोन गोदो जेरेखम बै कनकेसन नार्जारि सिफ जानाय समाव बेखौ सिफायना होनानै दालाय रेखा रानि दास बर'खौ इनचार्ज खालामना हराखै बेबादि जानोसै आरो दाबो सेमा जागासिनो दङ मानोना दा मा होनदों बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट मोनसे खुलिनानै इउजि ब्रह्मखौसो बिटिसिनि बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि मन्त्रि जाखाबाय नालाय दा मन्त्रिया बिटिसिनि जायनाखि सिफ आसल सिबाथाय उरखावगोरा ब्रह्मसो जाबाय आरो मालाय मानो होनबा फैसाया रिलिज होयोबा बै माबानि उरखावगोरानि फान्डआवसो हरगोन बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टआवसो हरग्रोयो होमबा जोंहा आगोलाव दाब्लिउ पिटिनि थ्रुयै फैबाय थायोमोन नाथाय बे सिस्टेमा दिनै मोनसे रायजो जागोन होमबा मा लाब जाखो जोंहा इसिग्राब गोबाव बोसोर 7,000निफ्राय बांसिन दिनै मानसिफ्रा थैनांबायनो बड'लेण्ड रायजो बिनानै हाजार हाजार आइजोफ्रा जिनाहारि खालामजाबाय न' सावजाबाय जोंनि न'आबो देख्रेब जादों बै समावहाय पिटिसिफोरजों न'आ खाफ्रा देफायजों एन्जु दिसि लांजोबदों दैखराव संख्रि सोना गालांदों बे माइरं दंमोन सेस बे आयना दिंग्रि दिंग्रा देख्रुबना लगायना गालांजोबदों बोरै जाबावनो बेखौ दाना बेबायदि अयथासार खालामजोबनायनि जारिमिना दाबो जोंनि बिखायाव दङ दाबो रोमै रोमै गोसोखाङो आन्दलन जाबा जोंबो क्लास 5 फरायनायमोन दा जों गासिबो गोसोआव दंजोबो दा एथ'ग्राब दिनै खस्थ' खालामबोनाय बे दिनै बर'नि रायजो बेखौ दिनै प्रमद बर'आ उरखावगोरा ब्रह्मआ दिनै बिथांमोना दिनै मोनसेनिफ्राय मोनसे फाननानै जागासिनो दङ खालि एथम गावनाय दा जेखि जाया एथम गावो दिनै बाथौनि रिसार्च सेन्टार फिथा हाफैदोंनो बहा नुखो बे बाथौ रिसार्च सेन्टारखौ माबाखौसो बानायनो नागिरदोंमोन होनबा बाक्सा ना बहाबासो नै क'क्राझारनिखौनो दिनै फिथा हाफैबाय दा दहाय हेमन्त बिश्वकर्माया लुखानाय दङ बेखौनो फिथा हाफैबाय होनबा नोङो बै रेकर्डआव लिरनायाथ' क'क्राझाराव नङामोन बाक्सा ना बहाबासोमोन ना होनबा बाथौ रिसार्च सेन्टार खालामनांगौ होननाया बाक्सा ना उदालगुरियावसोमोन दाबो बड'लेण्ड बे बिटिआर रेकर्डनि क्रसखौ नाय दा बे खालामलायबाय न'आ लुखाजोबनाय होनबा मा जाखो बे रिसार्च सेन्टार लुनांगौ दंमोन मोनसे बे प्रजेक्ट दंमोन बेहाय गथ'
50 कोटी 100 कोटिसो थाखा गारनांगौमोन आसाम गभर्नमेन्टआ दा बेखौ गाराबालानो बेखौनो फिथा हाफैना दोननाय बे बाथौ मन्दिरखौ बे बागानसालि कलेज खाथियाव थानाया बेखौनो फिथा हाफैदों दिनैहाय एखेव सान्थि ओरैबो एव ओरैबो एवआव दिनै प्रमद बर'आ सिगांग्रोयो बिनि बिसिनिफ्राय हेमन्त फैयो लामाया ब्लक कि ब्लक बिदि जाबाय थाबाय दिनैहाय मा लाब जाखो एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेज बानायसैनो बिटिसिआव आदसा दे थिगैनो दं न'बो गोदान गैया माबो गैया बै सान्दामारिनि बड'फा उपेन्द्र ब्रह्म कालसारेल कमप्लेक्सआ बेखौनो हेमन्त बिस्वनाथ फ्राद फिथा हाफैलायबाय मा जाखो आरो लुदो गोदान लुदो अफिसारफोर ट्रेनिं होग्रा नङा होमबा हा बायनानै लुबानो जाबायना मेला हा दं थिथागुरियाव मेला हा दं कारिगावआव आरो गभर्नमेन्टआलाय जायनि हाखौ लानो गोसो लाबानो मोनो फैसाल'सो होनांगौ आरो हा बिगुमा आं हगारा होननानै थानो मोना हानि सिस्टेमा आलदा गभर्नमेन्टआ एनि टाइम नोंनि हाखौ लानो हायो मानो होनबा नोंनि हाखौ पेरियडिक फाट्टा दोनदों हा फाट्टा गांसेया 30 बोसोरल' सोलियो बे 30 बोसोरनि गेजेराव गभर्नमेन्टआ नोंनि हाखौ लाफिननोबो हायो मानोबो हायो बेखौ पेरियडिक फाट्टा होनो आरो जुदि 30 बोसोराव नोंनि बेहाय जेबो खालामाबा गभर्नमेन्टआबो जेबो खालामाबा आरो बे 30 बोसोर भिलिड जाफिनो आरो मालाय हानि नियम बियो ओंखायनो गभर्नमेन्टनि सम्पतिसो एनि टाइम नोंनो फैसा होना लानो हायो एथ' गिदिर गिदिर बिल्डिंखौ बुख्रुबबोजोबनानै फरलेन खालामबोबाय नङा होमबा दा बेबादि नियम दा दिनै हाबो बाया जेबो बाया फुरानाखौनो रं फुनसोमलाबायनाय रं मिस्ट्रिसो बिसोरो नंगौ नङा रं मिस्ट्रि जेराव थाङो बे रं फुख्रिनायल' बिटिसि सेक्रेटारिखौ रं होखांलायबाय सिंनिखौ देफायला देफायलि गोदान बानायलायबाय गेस्ट हाउसखौ बे माबाना फाग्ला बाबा खाथिना आर'नाइ लिरदेरलाबायबाय माबायाव गेटआव बे वालाव आर'नाइ आखिदेरबाय बानायनाया 2 करोड़जों बानायदों 3.5 कोटी गाहामनि रिपेयारिं जायो बिसोरना दा न' लुग्राया नाम थाया न' लुग्रा मिस्ट्रिखौ रावबो रायखाङा रं होग्राखौसो रायखाङो नङा होमबा आरो न'आलाय नोङो रं फुनब्लासो मोजां नुयो नालाय बे रं होखांबा आयौ बिसोरना न'आ बिराद मोजां जाबायहाय होनो नङा होमबा राजमिस्ट्रिखौ रायबो रायखांनाय नङा रं मिस्ट्रिखौसो बे रं मिस्ट्रिया सोर नोंसिना होननानै नायगोन नङा होमबा दा बिदि रं होनायाव बिराद मोजां बिसोर रं मिस्ट्रि दा रं मिस्ट्रिसो प्रमद बर'आ रं मिस्ट्रिसो बियो राजमिस्ट्रिबो नङा जेबो नङा बे रं मिस्ट्रि मालाय बानायखानायखौ ओरैनो स्लिम स्लिम फुख्लिमनानै साजायग्राल' बे साजायग्रायावबो बे गुदुं गोनां बेबादि आरो मालाय दा जेबो गैला जोबलांजोबनोसै मोनसे दं मोनसे जोङो सांग्रां जानांसिगोन बोरैबा जुदि आरो प्रमद बर'आ एमपि इलेक्सनाव देरहाबावोबा मा जागोन बे जोब्बाय जोब्बाय बे राजु नार्जारिया बिराद दुगा दुगा बुंबाय थायो हाग्रामा महिलानि 17 बोसोराव माबा मोनसे मोजां मावनाय दंब्ला खोन्थानांगौनो 5000 पुरस्कार होगोन जोंनाबो रावबो बिनो रोङा बिबानो जायो लिस्ट खालामना हर नैबे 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 सार होननानै 5000 मोनसिगौ मानसिफ्रा मेरला नङा होमबा बिदिखौ बिनांगौ मबाइलजों बिहरनांगौ नै सार नैबे नैबेमोन सारखौ बहा लोगो हमनो होननानै बुंनांगौ 5000खौ खिन्थु होनांगोन हाग्रामाया नै जोंना मेडिकेल कलेजाबो जाबाय हाग्रामा लुलांनाय नै जोंना इन्जिनियारिं कलेजाबो जाबाय नै CITआबो जाबाय जोंना नै जोंना बे माबा बाथौ थानसालियाबो जाबाय उमुगनि ब्रह्म मन्दिराबो जाबाय नै हाग्रामा सार बै समावहाय UPSC होनो 30 जननि माबा हरामोनबा 3 लाख 4 लाख 5 लाख फैसा हरामोनबा PhD डिग्री खालामनो दा बेफोरखौ बुंहोनांगौ गामियाव सोरबा जुदि मोनदोंब्ला हाग्रामा महिलारि सार हरनाय फैसाजों जुदि कचिं लाहैनाय दंबा दा IAS अफिसार जानानै दंबा सोरबाया सेक्रेटारिफोर जानानै दङबा सार्कोल अफिसार जानानै दङबा बिसोरखौ बुंहोनांगौ जे थांनाय 17 बोसोरनि माबा मोनसे समाव आंबो हाग्रामा महिलारि बिटिसि सालायबाय थानाय समाव इडुकेसन डिपार्टमेन्टआव आंबो 3 लाख थाखा मोननानै दिल्लीयाव कचिं लाहैदोंमोन गुवाहाटीयाव कचिं लाहैदोंमोन आं दा बे फैसाजों कचिं लानानै दिनै आङो सार्कोल अफिसार जानो हाबाय आं दा ADC जानो हाबाय आं BDO जानो हाबाय जाहाथे बेफोरखौ बुंलायनांगौ जोंनाबो गामिफ्राव दङबा नङा होमबा होमबासो जागोन जों स्रि थालायनायावनो बारासिन बुंगासिनो दङ बेबादि अबस्था दा 5000खौ बिना लानांगौ बिनिफ्राय लाजिनो रोङा बिसोरो जेबो मावाखैलायनो बा जेबो मावाखैबा बोरैथो 17 बोसोराव लामा दालां जाजोबखो दा नोंसोर माने सोलायनायखौथ' बयबो लुबैदोंमोन नङा होमबा सोलायनाय खोनानायाव बिराद मोजां नङा होमबा बिहामजो मोनबा आखाइ गोलांसिगोन नङो बे बिखुनजोआ थेलासो मोनसिगोन नङा होमबा मोनो ना मोना
जों संसार जानायखाय मिथिगौ नङा होमबा बिहामजो मोनबाय नोंहा आखाइ गोलोंबाय आइये आखाइ गोलांनो बिबैनावसो दामा दामिजोब फिसौफ्राबो बिबैजोंबो खारफागोन नङा होमबा जेखि हासुदै गारनाया बिबैनिसो जाहैजोबो लास्टआव आखाइ गोलांनो आखाइ सोलायनाय गोलांनाय मोजां नङा बियो प्रमद बर' फैखाय बिराद मोजां जोंना न' साख्रि होजोबगोन नंलायथारदोंमोन आरोखि नङा होमबा दा मा जाखो दाना मा जाखो बे सिखा गोदाना सानथाम हिनजाव गोदाना दानथाम मोननाया जामारबाय आरो मालाय नङा होमबा गोदानावल' आइ उनावहाय बे फाग्लि बुरै थैबा हामसिगौ नङा होमबा बिदि जायो फाग्लि बुरैखौ हाथारलां थैबा हामसिगौ मा हामसिगौ नङा होमबा एखे मुलि लायनो थिनबाबो थैबा हामसिगौ बुरैया नङा होमबा बेबायदि जायो आरो मालाय दा बे एखे प्रमद बर'ना बेनो दा गावनि आखल आखुखौ देखायजोब्बाय गोदो एबसुआव थाबा गावखौ मा होनोमोन BSc पास लायोमोन नोङो BSc पासआ बे गावनि नमिनेसन मानो हायार सेकेन्डारि पासल' होखो बेनिफ्रायनो फरायजेनखानाय आराम्भ गैला जोंनो एबसुखौ गावजों थाफाबायबाय जोंखौनो फरायो आं BSc माबानायखाय एखेबारे जेरखम लायनो दङ आसरित हायार सेकेन्डारिल' ओमफ्राय हायार सेकेन्डारि साइन्सबाबो मानि जागौमोनलाय दा हायार सेकेन्डारियाव आर्ट्स फरायनानै डिग्रियाव BSc फरायजायोसो साइन्स फरायनायासो डिग्रिखौ आर्ट्स फरायनो हायो मिथिबाय बेसेबां जेथो सिफाय खालामना गालांदों संसारखौ नङा होमबा हायार सेकेन्डारि साइन्स फरायबा आर्ट्स फरायफैनो हायो खिन्थु आर्ट्सजों हायार सेकेन्डारि फरायना नोङो साइन्सआव फरायहैनो हाया फाग्ला मन्थ्र बेफोर आसरित दा बेखौ नंगौ नंजोब्बाय जोंबो नंगौ नंदोंमोन नैबे नमिनेसन होनायावसो जोंबो क्लियार जादों एनडिएफबिनि फैसा खांग्रा नङा होनबाय थायो सानसेखालि खोन्थाना लाबाय बे जोंनो माने गावनि न'आव सासे आलासि थांदोंमोन जाहैबाय बे गावहा ओंखारबोदों जाहैदों ओरै नोंथां नों दसे थाथ' आं बै मोनसे सासे मानसि लेंहरदों आं बेयाव थांब्रबनो आसला गावबोमोन हमजानांगौआ दानाथ' पुलिसा इनफरमेसन मोनबाय गाव ओंखारलांनायजों ओइबासो पुलिसा बे मानसिखौ बेंनानै हमना लांनायजों जाहैदों लाखिलि आं बोरैबा बासायदों जाबाय खिन्थु गावहा फैसा लायनो थांखांबाय बेहाय बे गावनि रुमाव जाय दंमोन हमनानै लांजाबाय जाहैदों आरोखि उनावसो मिथिबाय बे एनडिएफबिनि मानसि आं उनावसो मिथिदों जाहैबाय आरोखि बे हाग्रामा सारा ओरैनो होनाखैथ' बेखौ एनडिएफबिनि फैसा खांग्रासोमोन बे बेफारिसो बे होननाया देखाद साखाद बे जोंनो खोन्थाना लादों आरोखि थेवबो जों एनडिएफबि होनना सानना लाबावाखै आरोखि बे समावहाय खिन्थु बे माने लिभिं एग्जाम्पोलथारसै आरोखि गाव माने ओंखारलांनायजों बेखौ पुलिसफ्रा बेंनानै खाना लांनायजों जादों जाहैबाय आरोखि गाव नुहुरगासिनो दं जाहैदों आरोखि बेबायदि खिन्थु गावहा बोरैबा एसे बार मोननानै ओंखारलांदों बे आरोखि दा बे एनडिएफबियानो मारमोन दाथ' एनडिएफबि रावबो गैला नङा होमबा जोंबो गोजौ जाबाय एनडिएफबिफ्राबो जोंजों फैबाय प्रमद बर'जों थगायजानानै बेस्राफोर मोनब्रै गटनि एनडिएफबिफ्रा मेगन मेसेबनानै सहिदों होननानै जोंना मानाव गेदेर उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा दिनै गावनो खोन्थाना लाखाबाय आरो जों बुङाबाबो जाबाय नङा होमबा गावनो बुंखाबाय मेगन एसेबनानै होदों रन्जन दैमारिखौ जेलाव सोदों बिसोरनो सोजोबदों फासि जाहां जाहां दाबो 10-12 जन दं दाख्लै बे जोंना आखाइ गैयैया जेलाव थांबावनांबाय बे गोदान केस जेबो नङानो बै आगोलनि केसजोब बै एनडिएफबियाव थानाय समनि केसजोबनो बे दानि गोदान बानायदों मादों बिदिनि नङा जाहैबाय मिथिजोब्बाय जों होमबा षड़यन्त्रआ मा मोनसेनि उनाव मोनसे बिसोरखौ थ्रोब सोजोबनानै मा खालामनो नागिरदों बे मामाया जोंखौ गाख्रेबफिननो नागिरदों गोहो गोनां मानसिफोर ओंखायनो बे प्रमद बर'खौ बे गोदो जों एलपि स्कुलाव फरायनो मोनाखै होनबा बे सियाला मा होनामोन आबौ थादुनखौ रुनानैसो गायनांगौ होननानै थाब देरो होननाया बिदि जादोंना जायाखै दालाय जादोंना जायाखै थादुना रुना गायबाय सियाला अखानायै जाना ब्लड मोनायाव नायबाय गैला बेबायदि जादोंना जायाखै ओंखायनो बे आदुआ बोरायसो बियो थादुन रुनानै गायग्रा सासे बोराय सासे नेता बियो नंगौना नङा दा बिटिआर सुक्ति खालामबाय बेखौ सिफ खालामबाय दा लांजोब्बाय बिदि जादोंना जायाखै आरो बे नाफाम सिखाव ना गोलाव सियालखौ बुथारनाय फर्मुला बिदि खालामगासिनो दङ बुरिखौ खनायाव थाहोनानै बोराया हांगार फुनजोबलायनानै मासे हाबबायहाय बोराय मानै हाबबायहाय बोराय माथाम हाबबाय बोराय हाबजोब्बायहाय बोराय दरा खारग्रा बुथुबाथा बुथुबनानै एखे दा नों सोबाय नङा होमबा रन्जनखौ सोबफिनबाय सोरखौबा सोबफिनजोब्बाय जेलाव सोगासिनो सोखांजोब्बाथाय खेबजोब्बाय नोंनि आरो बर'फा थाबावनो बिदि खालामदों खालामाखै
खालामाखै फर्मुला बेनो जों दा ओंखायनो जों बुजिखा मिथिखा हुसिखा जों जुदि गासिबो आखाइ हमनानै उन्दुनानै थायोबा बोरै जानोखौलाय दायथ' लादों ओंखायनो जोंना आइमोफ्राबो जोंनि बिदा फंबायफ्राबो दायथ' लादो जोंनि भबिसतखौ जों थिग खालामनि नङा होमबा जोंनि सायावसो मालाया बानायना होनाय नङा जोंसो थिग खालामनांगौ जोंनि गथ' गथायनि भबिसतखौ जोंसो दानानै होनांगोन नङाबा जानाय नङा मालायनि आखायाव प्रमद बर'नि आखायाव होजानाय जिनिस नंला बे थिखा होजानाय जिनिस नंला जे नोंनो सालायदो जोंनो साख्रिया न'खर न'खर होफैदो जे नोंनो सालायदो पसात्तर जोंनो लाबोदो बिदि गैला जोंनो बानायना लानांगोन सरखारखौ जोंनि आखायाव जों लाबोनानै जोंनि अभाब अभिजग जोंनि फरायनाय लिरनाय गथ'फोरनि स्कुल दिनै प्रभिन्सियेलाइज खालामनाय साख्रि होनाय सेंग्रा सिख्लाफोरनि गिदिर गिदिर लेखा फरायनाय बेफोरखौ जोंनो खालामना होनांगोन दा जों 3 बोसोराव नुखायो मुला देरगोनखौ बिलाइ गांनैयाव सिनायो होननाय बायदि नङा होमबा दाथ' बे गैला गांनैबो गैला गांथामबो गैला जेबो गैला बे बोरोंथाय जानोसै नङा होमबा बोरोंथाय बे मा होनो मुदुमफुल जेला थाइबा मोजां थायला नङाबा बिबारा बारो ओरै सेस बेखौनो जोंना दख'ना गानहो सोमलाबायनानै थायहोनो नागिरो मुदुमफुल जेलाखौ दख'ना गानो होमबा दख'ना गानोबा फिथाइ थायो होननाय बायदि बे खामानि गैया बे थायोब्लाबो बिराद खस्थ'जों थाहैनाय नङाबा दा बे जाय देरनायासो देरदों नङा होमबा दा बे आरोखि ओंखायनो जोंनियाबो लाब गैला बे मुदुमफुल जेलाखौ जोङो माबा दख'ना गानोस्लायस्लाय दै लुबाय थास्लायस्लाय दानफायना गारनांगौ नङा होमबा जों दानफायना गारनांगौ नंगौबा गोदान गायगोन जोङो नङा होमबा बेगरखौ गोदान फोगोन जोङो बे आदुवानि बे थादुन गायनायखौ जों जाला नङा होमबा जों जाला दा ओंखायनो जोङो गोदान संकल्प लानानै जों आवगायलांनि नङा होमबा आवगायलांनि जोङो खौसे गिदिर गिदिर बेरायबाय था गामियाव ज' थां बे ट्रेक्टर खालामग्रा मानसिफोरनि न' थांनानै मोजां बुरखायो बिसोर मा खालामबाय थानो नागिरदों नङा होमबा मा खालामबाय थानो नागिरदों प्रमद बर'खौ बुं मा ट्रेजारियाबो गैलानो साख्रिबो होनो हालानो आरो हिनजावफोरखौथ' 25,000 होननानै 50,000 बा जाखोमाखो नोंसोरलाय ओंखारनांगौ बा जाखोमाखो सेल्फ हेल्प ग्रुपआ 3,000 बेफोरखौ जों आखरे बुंथारनांगोन आरो मालाय बिसोर मा भुल मावदों आसि थुनानै जुदि जों होनो हाया जोंबो जाम्बा जाम्बि जागोन माने जाम्बा खालामजानो दतमावथ' जों जेनाखैना जेनदोंसे जेनाखै बे फट' बिबालाबो गाव हारसिं लहरायलांगोन ट्रेक्टराबो गाव हारसिं पामसार जालांखागोन बेहाय गैला बे ट्रेक्टरा सार्भिसिं खालाम हाला बिसोरो सार्भिसिं खालाम हाला पेट्रलबो बायनो हाला डिजेलबो बायनो हाला ट्रेक्टर बायग्राफ्रासो मिथियो नङा होमबा टायार गंसे बायनांगौबा मा जाहैयो उनावहाय हायानो बन्द गोनां जायो मोसौ फाननानैसो टायार बायनांगौ जाहैयो लास्टआव मिथिबाय उनाव जाला सेकेन्ड हेन्ड फानहरदो ओइ खोला थाग्रा जोंना दारि गोनांफ्रा नोंनि सेकेन्ड हेन्डखौ बायनानैनो मालाय गुदुं सालायगासिनो दं नंगौना नङा बिदि जायो दा एखे अबस्था बे प्रमद बर'आ दिनैहाय गावनि थावजों सालायनो हायाखै मालायनिसो थाव लादों नङा होमबा बे जिसुआ मालाय नोंनि थावखौ ओरैनो हरबाय थागोन सिगाङाव बाखि होबाय थायो जे 10,000 बारा जाबाय दादा बाखि দিব লাগে দিব নোৱাৰো बाखिथ' क्लियार खौनो होनो बिसोरबो गावसिनाव सोबाय थानायनि पेट्रल पाम्पफ्रा बिदिनो होनो आंखौबो बिदिनो होन्दोंमोन आगोलाव बे गारि बोराय मोनदोंब्ला थावा जोंनाव सोबाय था होननानै सप्ता खनसे जों होफैबाय थायोमोन बेबो नुखाया जै 10,000 बारबाय दा दायथ' आगर दियाव होनो दा एखे जानानै दं प्रमद बर'आबो बिनि थावखौ बे मामायासो सोना होबाय थायो मामालाय सानसे सोनो नङा होमबा दा बाखि लानाय दङ बन्द हरगासिनो दङ बे थाव दामावलै बे नैबे हाखौनो लांदो बे थावनि माबा नै साख्रि सोनायनि पावारखौ नोङो लांजोबदो बिदि जादों जायाखै दालाय